Bodo Live 24 स्टुडियो आं किंकन मुसाहारि मोनसे बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों तामुलपुरनिफ्राय तामुलपुरनि बगाजुलियाव फिन गिख्रंथाव बेरफ्रुग्रा मोनदों बगाजुलियाव मोनदों गिख्रंथाव बेरफ्रुग्रा मर्टार सेल बमा मोनदों तामुलपुरनि बगाजुलियाव नोंथांमोना नुगासिनो दं गिख्रंथाव बमा मर्टार सेल होननानै मिथिनो मोननाय जादों तामुलपुरनि बगाजुलियाव फिन बमा मोनदों आरो ओनसोल नाङैनो बे बमा मोननायखौ लानानै गिख्रंथाव थासारि सोमजिदों आरो बै सिगाङावसो बेबायदिनो गिख्रंथाव मर्टार सेल बे बमाखौ मोननो हादोंमोन दा ओनसोल नाङैनो बे बमा मोननायखौ लानानै मोनसे संखिखांनाय थासारि सोमजिदों आबुं रादाब लाना फैदों नोंथांमोननि सेराव एक्सक्लुसिभ भिजुअल दारै नोंथांमोननो फोरमायनो लागोन तामुलपुरनि बगाजुलियाव फिन संखिखांनाय थासारिया सोमजिदों जेराव बगाजुलिनि गेलाइस्रि बाजारनि साखाथिनि दैमायाव मोनदों बे गिख्रंथाव बमाखौ दैमानिफ्राय बोहैबोनाय थासारियाव मोनदों बे गिख्रंथाव बेरफ्रुग्राखौ मर्टार सेल बमा होननानै सिनायथिनो हादों गिख्रंथाव बमा बे बेरफ्रुग्राखौ लानानै आरो ओनसोल नाङैनो मोनसे संखिखांनाय थासारिया सोमजिदों तामुलपुरनि बगाजुलियाव फिन संखिखांनाय जाथाय एक्सक्लुसिभ भिजुअल नोंथांमोननो देखायगोन बगाजुलि गेलाइस्रि बाजारनि साखाथियावनि बे दैमायावनो मोनदों बे गिख्रंथाव बमाखौ नोंथांमोना नुगासिनो दं एक्सक्लुसिभ भिजुअल दैमानिफ्राय बोहैबोनाय थासारियाव मोनदों बे गिख्रंथाव मर्टार सेल बमाखौ एसएसबि आरो भारतारि फायखिया सिनायदों बे गिख्रंथाव बेरफ्रुग्राखौ आरो बेरफ्रुग्राखौ लानानै ओनसोल नाङैनो मोनसे संखिखांनाय थासारि सोमजिदों तामुलपुरनि बगाजुलियाव फिन संखिखांनाय थासारि सिगाङावबो मोनदोंमोन बेबायदिनो बगाजुलि गेलाइस्रि बाजारनि साखाथियावनो मोनदों बे गिख्रंथाव बमाखौ मर्टार सेल बमा होननानै सिनायनो हादों आरो बेरफ्रुग्रा मोननायखौ लानानै ओनसोल नाङैनो मोनसे संखिखांनाय थासारि सोमजिदों आरो मख'नांगौ बाथ्राया बेसोदि बगाजुलि ओनसोलाव सिगाङावबो बेबायदि थरसे बमा मोननानै बेरफ्रुदोंमोन आरो सासे सुबुंनि अबथिरा जिउ खहा जादोंमोन गिथावना बे बेरफ्रुग्रा बमाखौ लानानै एसएसबि आरो भारतारि फायखिनि मोनसे हानजाया बोखांनानै लांबाय होननानै जोंनिसिम खौरां मोनदों नोंथांमोना नुगासिनो दं एक्सक्लुसिभ भिजुअल दैमानिफ्राय बोहैबोनाय थासारियाव मोनदों मर्टार सेल बमाखौ बगाजुलिनि आरो मख'जाथावना बाथ्राया बेसोदि बे बेरफ्रुग्राखौ लानानै ओनसोल नाङैनो मोनसे संखिखांनाय थासारि सोमजिदों थांनाय बोसोरावसो बेबायदिनो हाजोनिफ्राय दैमाजों बोहैबोनाय थासारियाव सानैसो गथ'फोरा गेलेनाय थानाय समावनो दैसानिफ्राय बोखांनानै लाबोदोंमोन आरो बे बोखांनानै लाबोनायनि उनावनो बे गिख्रंथाव बमाया बेरफ्रुदोंमोन जायनि जाउनाव सासे सुबुङा अबथिरा थैनायखौ बजबनानै लानो गोनां जादोंमोन सासे खुदियाबो थैनायखौ बजबना लानो गोनां जादोंमोन अबथिरा गले गले बेफोरबायदि ओनसोलाव बे जाथाया जाबोबाय थादों मोनसे संखिखांनाय थासारि लाबोगासिनो दं नाथायबा सरकार खुंथाय फारसेनिफ्राय बा जायगानि ओनसोलाव मोनसे रैखाथि राहा बेनि सायाव जेबो गोथौथि होयैखौ जों नुनो मोनदों ओनसोलनि रायजोफोरा जाउनाव संखिखांनाय थासारिजों सम बारहोनो गोनां जादों जेराव थांनाय बोसोरावसो सासे सुबुङा एबा सासे खुदियाया थैनायखौ अबथिरा बजबनानै लानो गोनां जादोंमोन आरो फिन दिनै तामुलपुरनि बगाजुलियाव फिन संखिखांनाय जाथाया जादों बेबायदिनो बगाजुलि गेलाइस्रि बाजारनि साखाथिनि बे दैसाजों बोहैबोनाय थासारियाव मोननो हादों बे मर्टार सेल बमा गिख्रंथाव बमाखौ आरो बेरफ्रुग्रा मोननायखौ लानानै फिन ओनसोलाव संखिखांनाय थासारि सोमजिदों मख'जाथावना बाथ्राया बेसोदि थांनाय बोसोरावसो बगाजुलि ओनसोलाव बेबायदि थरसे बमा मोननानै बेरफ्रुदोंमोन आरो सासे सुबुङा जिउ खहा जादोंमोन दासान्दि बे गिख्रंथाव बे बमाखौ लानानै एसएसबि आरो भारतारि फायखिनि मोनसे हानजाया रैखाथियै बोखांनानै लानानै थांनायनि जों रादाब मोनदों आरो बे समाव जेबो रोखोमनि खहा जायाखै एबा रावबो सुबुङा जेबो जायाखै रैखाथियै भारतारि फायखि आरो एसएसबिनि मोनसे हानजाया बेखौ बोखांनानै लानानै थांनाय जोंनिसिम रादाब मोनदों आरो मख'जाथावना बाथ्राया बेसोदि बे ओनसोलाव थांनाय बोसोराव बेबायदिनो दैसाजों बोहैबोनाय थासारियाव बे बमाखौ सानैसो गथ'फोरा गेलेबाय थानाय थासारियाव बोखांनानै लाबोदोंमोन जाउनाव बे बमाया गिख्रंथावै बेरफ्रुदोंमोन आरो बेरफ्रुनायनि जाउनाव सासे गथ'आ थैनायखौ अबथिरा बजबनानै लानो गोनां जादोंमोन आरो बेबायदिनो सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जादोंमोन
आरो फिन दिनै तामुलपुरनि बगाजुलियाव बे संखिखांनाय जाथाया जादों। बेबायदिनो मर्टार सेल बमा बेरफ्रुग्रा बे गिख्रंथाव बमाखौ फिन दिनै मोननो हादों। दैमानिफ्राय बोहैबोनाय थासारियाव मोनदों बे गिख्रंथाव बमाखौ। मर्टार सेल बमा होननानै सिनायथिनो हादों दिनै बे मोननाय गिख्रंथाव बेरफ्रुग्राखौ। आरो बेरफ्रुग्राखौ लानानै ओनसोल नाङैनो संखिखांनाय थासारि सोमजिदों। बगाजुलि दिरायस्रि बाजारनि साखाथियावनो मोनदों बे गिख्रंथाव बेरफ्रुग्राखौ। गिख्रंथाव बे बेरफ्रुग्रा बमाखौ मोननायखौ लानानै ओनसोल नाङैनो मोनसे संखिखांनाय थासारि सोमजिदों। नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिजन दारै नुगासिनो दं। बगाजुलि दिरायस्रि बाजारनि साखाथिनि दैमायाव मोनदों बे गिख्रंथाव बेरफ्रुग्राखौ। थांनाय बोसोरावसो बेबायदिनो मोनदोंमोन गिख्रंथाव बेरफ्रुग्राखौ। आरो बेरफ्रुग्रा मोननायनि उनावनो बेरफ्रुदोंमोन। जाउनाव सासे सुबुङा अबथिरा थैनायखौ बजबना लानो गोनां जादोंमोन। आरो दिनै फिन बेबायदिनो तामुलपुरनि बगाजुलि ओनसोलाव संखिखांनाय थासारिया सोमजिदों। तामुलपुरनि बगाजुलियाव बेबायदिनो फिन संखिखांनाय थासारिखौ लानानै मोनसे सावरायजानाय सोमजिदों। आरो ओनसोल नाङैनो मोनसे संखिखांनाय थासारिया फिन बेबायदिनो थासारिखौ लाबोदों। आरो जाथायखौ लानानै मोनसे सावरायनाय जानाय बिजाथाय सोमजिदों। मर्टार सेल बमा होननानै सिनायनो हादों। आरो बेबायदिनो भारतारि फायखि आरो एसएसबिनि मोनसे दोलोआ थांनानै मर्टार सेल बे बमाखौ रैखाथियै बोखांनानै लांनो हायो। बेवहाय रावनिबो सुबुं जेबो रोखोमनि खहा जायाखै आरो रावबो सुबुङा जेबो जायाखै होननानै मिथिनो मोन्दों। आरो रैखाथि भारतारि फायखि आरो एसएसबि मोननि मोनसे हानजाया बे मर्टार सेल बमाखौ बोखांनानै रैखाथि लानानै थाङो होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथायबा बेबायदिनो गले गले ओनसोलाव बमा मोननायखौ लानानै जायगानि रायजोफ्रा संखिखांनाय थासारिजों सम बारहोनो गोनां जादों। आरो बेखौ लानानैसो मोनसे जिंगासिनाय सोंलु सोंथि सिखारदों। सरकार खुंथाय फारसेनिफ्राय जेबो रोखोमनि बे आयदाखौ लानानै गोथौथि होआखै। जायनि जाहोनाव दिनै फिन बेबायदिनो थासारिया सोमजिदों। फिन बेबायदिनो गिख्रंथाव बमाखौ लानानै गिलु बालु थासारिया सोमजिनो गोनां जादों। मर्टार सेल बमा बेरफ्रुनाय बे बेरफ्रुग्राखौ मोननायखौ लानानै फिन संखिनाय थासारिया सोमजिदों ओनसोलाव। बे बगाजुलि दिरायस्रि ओनसोलाव बेबायदिनो फिन दिनै मोननो हादों मर्टार सेल बमा गिख्रंथाव बेरफ्रुग्राखौ। दा बाथ्राया जाबाय बेखौ लानानै गेदेर सोंथि बेरखांदों। ओनसोलनि रायजोफोरा जाउनाव संखिखांनाय थासारिजों सम बारहोनो गोनां जादों। आरो सरकार खुंथाय फारसेनिफ्रायबो बे आयदाखौ लानानै दासिमबो जेबो रोखोमनि मानो गोथौथि लायाखै। बेखौ लानानैबो सरासनस्रा रायजोफोरनि गेजेराव सोंलु बेरखांदों। दा फैबाय थानाय समाव बे आयदाखौ लानानै सरकार खुंथाय फारसे आरो भारतारि फायखि बिथांमोननि फारसेनिफ्राय मा राहा लागोन बा सुबुं ओनसोल सरासनस्रा सुबुंफोरनि जिउनि फारसे रैखाथि होनो थाखाय माबायदि राहा लागोन बे फैबाय थानाय समावसो मोनसे रोखा जागोन। बिथांमोना मा राहा लागोन बेखौ लानानैसो मोनसे गेदेर सोंलु बेरखांदों। जायनि जाउनाव ओनसोलनि सरासनस्रा रायजो जानाय सुबुंफोरा संखिखांनाय थासारिजों सम बारहोनो गोनां जादों।